खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियो आं उपमारानि दैमारी दिनैनि गाहाय रादाबाव दं। बर'नि आंगो थियेटार आलायारनखौ बिजनी पानबारियाव बेखेवबाय। बक्सार लाभलिना बरग'हाया न'आव सौफैबाय। बाक्सानि तामुलपुर नाग्रिजुलियाव मैदेरनि हाथाइ जब्द खालामनायजों लोगोसे सानै दायनिगिरिखौ हमदों। मानकासार जिल्लानि खोला सालमरा ओनसोलाव जिउ खांनाय नखरफोरखौ पुलिसा दुम दाखालै होखारहैदों। हिमाचल प्रदेशआव आरोबाव हा गिसिखानायजों सा 13 सुबुंनि जिउ खहा आरो गोबांसानि जखम। दीप्तिमणि सनवाला नेशनेल वेट लिफ्टिं बादायलायनायाव गल्ड मेडेल मोनदों। दीप्तिमणि सनवाला नेशनेल वेट लिफ्टिं बादायलायनायाव गल्ड मेडेल आवथायदों। धुबुरी जिल्लानि साप्रायाव साथाम बिसि थाखानानैबो ब्रैथि जुलि खालामनो थांनानै जोबथेसालिनि आलासि जानांदों। दानिया आबुं रादाब। कर'नानि दुंहाव थासारिखौ नेवसिनानैब्लाबो चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेन्दों पानबारियाव बर'नि आंगो थियेटार आलायारनखौ बुधबारखालि गाहाम बुब्लियाव बेखेवनाय जाबाय। भुपेन खेरखातारिजों सामलायजानाय आरो दैदेनजानाय बे आलायारन थियेटारा फैगौ समाव बयजोंबो अनसायजागोन आरो आजावजागोन होननानै मिजिंथिनाय जादों। 2019आव आसामनि गोबां जायगायाव बे आलायारन थियेटारखौ बयबो बर' सुबुं एबा नायजाब मोजां मोनग्रा रायजो राजाया थांनाय 2020आव कर'नानि दुंहाव थासारियाव नायनो मोनाखैमोनब्लाबो सोलिफु बोसोर 2021आव बयबो सुबुङा अनसायफिनगोन होननानै दिहुनगिरि आरो सामलायगिरि भुपेन खेरखातारिया मिजिंथिदों। टकिअ अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल आवथायनो हानाय आसाम जरहाटनि लाभलिना बरग'हाया दिनै न'आव सौफैबाय। लाभलिनाया गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव आगान खोख्लैफैबाय। लाभलिनानि फैनाय बुब्लियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसामनि माखासे मन्थ्रि सोद्रोमाफोरा गोजोनै गाजा गोमजायै बरायदों। बिरखं गाथोनाव सौफैनानै लाभलिनाया खौरांगिरि मेलाव गावनि न'आव फैनो मोननायनि गोजोननायखौ फोरमायदों आरो आसामनि गासै सुबुंफोरनि मान होनाय अनसायनायखौ नुनानै लाभलिनाया खुसिनि दुंब्रुद मोदै फसरनायजों लोगोसे गल्ड मेडेल आवथायनो हायैखौ दुखु फोरमायदों। मख'जाथावदि दिनै श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बक्सार लाभलिना बरग'हायखौ बरायदों। बे बराय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे माखासे मन्थ्रि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। बे बरायनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लाभलिनानो आसाम पुलिस DSP साख्रि होगोन होनना फोसावदों। लोगोसे 1 कौटि रां आरो गुवाहाटीआव लाभलिनानि मुङाव हा होनायनि खोथाबो बुंथियो। फारसेथिं फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां पेरिस अलिम्पिकआव लाभलिनाया बाहागो लाबावोब्ला दानफायाव थाहैनाय जानाय लोंनायनि गासै खरसानि थाखाय 1 लाख रां स्कलारशिप होगोन होननानै फोसावो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बाक्सानि तामुलपुर नाग्रिजुलियाव मैदेरनि हाथाइ जब्द खालामनायजों लोगोसे सानै दायनिगिरिखौ हमनो हादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर नाग्रिजुलि दैमाबारियाव SSB आरो हाग्रा बिफाना अपारेसन खालामनानै मैदेरनि हाथाइ थुख्रासेजों लोगोसे सानै दायनिगिरिखौ हमनो हादों। कुमारिकाटा हाग्रा ओनसोलारि मावख'नि मावथिफोरनि हेफाजाबाव नाग्रिजुलि काउली बिहंपुराव थानाय SSBफोरा मैया बेलासि समाव तामुलपुरनि दैमाबारि गामियाव अपारेसन खालामनानै मैदेरनि हाथाइ थुख्रासे जब्द खालामनो हादों। लोगोसे बे जाथायजों लोब्बा थानाय मधुराम मुर्मु आरो सुनील मुर्मु मुंनि दायनिगिरिखौ हमनो हादों। हमजानाय सानै दायनिगिरिनि इनभेस्टिगेशना सोलिगासिनो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मानकासार जिल्लानि सिङाव थानाय खोला सालमरा ओनसोलाव जिउ खांनाय नखरफोरखौ पुलिसा दुम दाखालै होखारहैदों। मानकासार जिल्लानि खोला सालमरा ओनसोलाव सरकारि हायाव जिउ खांनाय मुस्लिम नखरफोरखौ पुलिसा दुम दाखालै होखारहैदों। मानकासार जिल्लानि खोला सालमरा ओनसोलाव जिउ खांनाय नखरफोरनि हाया सोरखारि हा आरो बे हायाव आयेन बादियै रावबो नखरफोरा जिउ खांनो मोना। अदेबानि बे हायाव गंसे सरकारि मावबादासो थानो नांगौ। बेनिखायनो आसाम मानकासार जिल्लानि खोला सालमरा ओनसोलाव सरकारा गंसे DC अफिस गायसननो लाहार फाहार खालामनो नागिरदोंमोन। नाथाय सालमरा ओनसोलनि सुबुंफोरा बे जायगाखौ हगारना होआखै। जाउनाव थासारिया गुदुं महर मोनो।
थांनाय साननैसो सिगाङावनो सालमरानि सुबुंफोरखौ जायगा हगारना होनो खावलायखाबायमोन, नाथाय दिनैसिम रावबो नखरानो बे जायगानिफ्राय दोरोदाखै। जाउनाव पुलिस बिफाना बे जायगायाव फैनानै जायगानि सुबुंफोरखौ दुम दाखाल खालामफैयो, होखारफैयो। मख'नो गोनांदि मोनसे खौरांगिरिनि सिगाङाव जायगानि सानैसो सुबुंफोरा गावसोरहा हानि सार्टिफिकेट दंखायो, बे जायगानिफ्राय गुबुन मोजां हा सरकारा होआगौमानि जेरावबो थाङा, लोगोसे गावसोर जुदि भारतारि नङाब्ला जायगायावनो गावथार होनना बुंथियो। हिमाचल प्रदेशआव आरोबाव हा गिसिखानायजों सा 13 सुबुंनि जिउ खहा। थांनाय माखासे सान सिगां बांद्राय अखाजों हा गिसिखानानै इन्जुर गुगानायजों होसिनजाना महाराष्ट्र रायजोआव गासै सा 136 सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां फैदोंमोन। मैया आरोबाव हिमाचल प्रदेशआव हा गिसिखानानै हाजोनि हा आरो अन्थाइ गुगाबोनायजों सा 13 सुबुंनि जिउ खहा जायो। मैया बुधबार खालि हा गिसिखानायजों हाजोनि हा आरो अन्थाइ गुगाबोनायजों हिमाचल प्रदेशनि हाजो सेरनि राजा लामायाव खारबाय थानाय बास, ट्राक आरो लोगोसे माखासे गारिफोरा गाज्रियै दुद्रु लांफायो। बे गारिफोराव गोबां हान्थियारिफोर दंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दासिम बर्डार पुलिसआ सा 13 सुबुंनि गोथै सह बोखांनो हाबाय। बे जायगायाव बर्डार पुलिस आरो एनडीआरएफ नेशनेल डिजास्टार रेसपन्स फर्सनि अपारेशन खालामनाय खामानिया सोलिगासिनो। एनडीआरएफनि बुंनाय बादिब्ला बे जायगायाव आरोबाव गोथै सह मोनबावनायनि आसाबादि। पान्जाबनि पाटियालायाव थांनाय 9 आगस्तनिफ्राय 12 आगस्तसिम सोलिबोनाय नेशनेल वेटलिफ्टिं चेम्पियनशिप बादायलायनायाव आसामनि लाइमोन हिन्जावसा दितिमनि सनवालआ सनानि मेडेल आवथायनो हादों। धेमाजि जिल्लायाव जोनोम मोननाय दितिमनि सनवालआ 59 किल'ग्राम लिरथायनि बाहागोआव बादायलायनानै बेबादि सनानि मेडेल आवथायनो हानायाव आसामनि बयबो जोबोद गोजोननाय फोरमायदों। धुबुरी जिल्लानि चापर थाना बेन्दोंआव रांगामाटी हालदिबारि गामियाव 13 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाखौ चापर ग्रामनि सा3 बिसि थाखानाय साफिकुल आली मुंनि सासे सुबुङा जुलि खालामनो फैनानै पुलिसनि आखायाव गोग्लैफैदों। चापर थानानि अ.सि. प्रमद दलेआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि माखासे गोरों सुबुङा चापर थानायाव खौरां हरनायाव बै जायगायाव पुलिसनि मोनसे दोलोआ जाथायनि सोमोन्दै मिथिनो थाखाय गोख्रैनो थांदोंमोन। पुलिसनि नायबिजिरनायाव मिथिनो हादों दि हिन्जावसानि बैसोआ 13 बोसोरल' जादों। सासे बैसो जायै लाइमोन हिन्जावसाखौ जुलि लानाया आयेनाव दायनिगिरि जायो। बेखायनो बे बिथिङाव लोब्बा गोनां हौवा गोदानजों लोगोसे बिनि बिफा सादेर आली आरो हिन्जावसानि बिफा आब्दुल्ला शेख मोनजों लोगोसे महिदुर आली, हाबुर आलीमोनखौबो एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरदों। बेनि उनाव हिन्जावसाखौ चाइल्ड केयार लाइनआव दैथायहरदों होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन शुक्रबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बायदियै गाबोन शुक्रबार 13 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ। 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्मा। फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउबआव आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ। 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्मा। फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउब आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो।